दिनै गौरां पार्कआव बेरायनो फैदों आङो जोबोद बरिं मोनथारदों माइन्ड फ्रेश खालामनो फैनाय जादों हेलौ लोगोफोर आं जोबोद दुखु दाहायाव गोग्लैनानै दं ओंखायनो आं दिनै जोबोर खुसि खालामफैबाय दाउखि पार्कआव गौरां दाउखि पार्क नोंथांमोनाबो फैनानै गोसोखौ बाहाय साफा खालामफै माने ओरैबादि जादों आङो दिनैनि दिनाव मासिबां दुखु जादोंथाय खन्थाइखौबो लिरनो हायाखै आं दामानि सानबाबो फैयाखै आंनाव खन्थाइ लिरना मोदैल' गयो बिनि थाखायनो आं दिनै माइन्डखौ फ्रेश खालामफैबाय दा मोनानिफ्राय आं खन्थाइखौ लिरनो सुरु खालामसिगोन लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दे आलायखुंग्रि चेनेलाव खन्थाइया जेब्लाबो थांबाय थागोन आखाइया रेडि खालामदो बाय लोगोफोर गाज्रि मोननाङा